खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि रायजोनि लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सरकारि साख्रि गैजायै लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौराङा बेनोदि फिन आरोबाव रायजोआव साख्रिनि फोसावथाय फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सेप्तेम्बर दानाव आसाम पुलिसाव मोनसे गेदेर थिसनथाय होनाय जागोन नंगौ गिबि मन्थ्रिया मोनसे गेदेर फोसावथाय फोसावदों थाबैनो आसाम पुलिसाव मोनसे गेदेर थिसनथाय होनाय जागोन होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों आसाम पुलिसाव मोनसेबो लांदां मासि दोननाय जानाय नङा होनना गेदेर फोसावथाय फोसावदों गिबि मन्थ्रिया सेप्तेम्बर दानाव आसामाव पुलिसनि थाखाय मोनसे गेदेर थिसनथाय बिखान्थि जागोन नंगौ सेप्तेम्बर दाननि जोबनायाव आसाम पुलिसनि गुबुन गुबुन मासिफोरनि थाखाय मोनसे गोदान फोसावथाय फोसावनाय जागोन बे साख्रिनि थाखाय सेप्तेम्बर दानाव पुलिस साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा एप्लाइ खालामनो हागोन फिन फोरमायबावदों दि रायजोनि लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गेदेर खौरां फोसावदों सेप्तेम्बर दानाव फिन आरोबाव आसाम पुलिसनि फोसावथाय फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकलजी रेडियोलजिस्ट सार्जारी डेन्टल कार्डियोलजी गैस्ट्रोनोलॉजी यूरोलॉजी डेन्टल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी ओटी थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर आईसीयू आरो एनआईसीयू पीआईसीयू फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं लोगोसे नर्मेल डेलिभारी सी सेक्शंस गल ब्लाडर स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन